Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर जोंहा दा गामियावहाय हाबा जागासिनो आरो मा भिडिअ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं भिडिअ लानो इन्ट्रेस्ट गैथारा थेवबो लाबाय उफाय गैया स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आयौ जिबौ बायदिसो मोनो समायना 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 नाय बिथिङाव जाय आगैबो दङ आरो लोगोफोरा थांजोब्बाय हाबाखौ मन्दिरावसो दानगासिनो दङ जोंनिया एबार फार्स्ट टाइम मन्दिराव दानदों मा होनो न'फोरावहाय खस्थ' जायो नालाय जायगा गैयि मा गैयि ओंखायनो मन्दिरावहाय दानबाय मन्दिरावबा एसे स्रा मोजां जायो नालाय ओमफ्राय दा लाबोगासिनो आङो मन्दिराव थाङासै मन्दिराव हाबा दाननाय मानाय भिडिअखौ लानांगौमोन नाथाय थाङासै एसे फिसा प्रब्लेम जाना थाङासै आं दा माइनाव लाबोगासिनो मन्दिरनिफ्राय हाबा दानखांनानै स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ हिन्जाव गोदान फैगासिनो लाबोगासिनो नै आलासिफोर फैदो Sini sampai baik kan sih? Ini mau sampai cina. Oh, isi mau sampai sini. Solai lagi kan? Kepler sini ya. Menikah tuh tat.
नै गाजर खिग्राफोरा बोलो हो मदो गाजर खिदों गाजर खनायाव सोना लांबासो सासे फट'ग्लास सोदोरे आं भिडिअ'सो लाखोमादों सोरबा खोनागोन सिरि सिरि आयेन सरियाखै फोरमायदों फारि फारि नों थांथारमारोब्ला माब्लाबा फुङावनो गाखोलांगोन जोंहा सिफुं गारि आगै सिफुं गारि नै आगै मोदोमखौ जाहा मालाय बिखा खाख्रा मोनलायलायनाय आंनि टेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट